हेलौ हेलौ गाइसमोन माबोरै खबरा नोंथांमोननिया आसा खालामो गासिबो गोथाङैनो दं आंबो गोथाङैनो दं थैथ'वाखै चाइनायाव थांनानै फैनो रोङाखैमोन आं बेखायनो नोंथांमोननि गेजेराव फैनो हायाखैमोन खावब्ला सिब्ला खिन्थु दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गरम गरम ताजा ताजा फ्रेस माखासे असदा बिरबायनाय रादाब लानानै फैदों बेखायनो खोनासङोब्ला मोजाङै खोनासंलांदो आरो खोनासङाब्ला स्क्रल डाउन मानोना खोनासंनायनि उनाव खोमाथिं मोदै ओंखारोब्ला गन्थंथिं थुङा ओंखारोब्ला आंनि दाय जानाय नङा बिदिब्ला फै दिनैनि बिरबायनाय रादाबसिम मानबाय लांदिनि बुंबाय सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै आं दिनैनि गाहाय रादाबाव दङ दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिआर सरकारा बर'फोरनि सुबुं अनजिमा बांनायखौ नोजोर होनानै थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सुबुं अनजिमा बारायहोनो बिथांखि एबा मिशन लानानै खामानि मावबोबाय दंमोन बे थांखियैनो मोनसे बालन्दा रान्दि दांगुआ आदुंगारि मिशन 2023 मुंनि मोनसे मिशन लानानै खामानि मावबोबाय दंमोन नाथाय गोबां बर' बिमा बिफाफोरा गावनि गथ'खौ सासे एबा सानैल' खांनायनि थाखाय बे मिशना 50 जौखोन्दोल' जाफुंसार जानो हादों होनना बुंथिदों आरो बेजों लोगोसे गोबां बालन्दा दांगुआ आदुंगारि सिख्लाफोरा हाबा जायालासिनो थानायनि थाखाय बर'फोरनि सुबुं अनजिमाया गोबां खम हाराव बांबोदों होनना जोंनो फोरमायहरो बेखायनो जायफोर सुबुङा उन्दै समाव दस फैसा आरो आथोनाफोरखौ बाहायनो मोनदों बिसोर सुबुंफोरा दासिमबो हाबा जायाखैबा बिटिआर सरकारा थाबैनो 2024 मायथाइनि गेजेरावनो हाबा जानो खावलायदों समझ रहे हो ना आरो जुदि बे समावबो हाबा जायालासिनो थायोब्ला सरकारनि मानसिया हमना लांफैना दांगुआ बालन्दा आदुंगारि आश्रमाव लांना दोनहैनाय जागोन होनना बिटिआरनि चिफआ बुङो जाहाथे बिसोरो बे आश्रमावनो गोसो थोलायना हाबा जानायनि खाबुखौ मोननो हायो आरो बेयावबो जुदि हाबा जायालासिनो थायोब्ला बस्तायाव सोना लांना सिरियाखानायाव मोसा मुफुरनो गारना हैगोन होनना गोख्रों रावजों बुंथियो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम पाकिस्तानाव सासे आइजोआ दानसे खियालासे थाना खिफिनानै 1 किल'मिटार गोजानसिम मोनामब्रोम होजोबना थानो हायै थासारि सोमजिहोदों होनना खौरां मोननाय जादों मिथिनाय बादिब्ला बे आइजोआ वर्ल्ड रेकर्ड लाखिनो थाखायनो ओरैबायदि गोसा खिफिदोंमोन दि खिफिनानै गावनि ड्रेसा जिगुलायनायजों लोगोसे खाथियाव थानाय मानसिफोरखौबो बिरफांजोबलायनाय जादों होनना फोसावदों मिथिनाय बादिब्ला खिफिनानै 1 किल'मिटारसिमहालागै सुबुंफोरा गोबां बेरामबो जादों जेरै खोमाजोंसो नुनाय गन्थंजोंसो जानांनाय बायदि बेरामफोरा जादों होनना फोरमायदों बे आइजोनि खिफिनाया ओरैबायदि गेसावमोनदि दाउदै गेसाव बिबु सेवनाय बायदि मोनामदोंमोन होनना बुङो जायनि जाउनाव मानसिजों लोगोसे दाउमा दाउसा एम्फौ एनलाफोराबो उदै गाज्रि जाना खिज्रिलाबायनाय बेराम जादों होनना फोसावो रादाबाव दङ सोरबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरा गारजालायना दुखु जाना दंब्ला भिक्टिमाइज जानाय सुबुंफोरनो आसाम सरकारा टेनसन रिलिफ मुंनि स्कलारशिप फोसावदों बे टेनसन रिलिफ स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो माखासे क्राइटेरियाखौ सुफुंनो नांगोन गिबियावनो बिजाथिया 20 बोसोरनि बारा जानांगोन नैथियाव 3 बोसोरनि बारा मोजां मोनलायनानै गारलायनाय जानांगोन थामथियाव फाइनाल भेरिफिकेसनाव दुखुजों मोदै खुरैसे गाबनानै दिन्थिनो हानांगोन क्राइटेरियाखौ फिलआप खालामनाय बिजाथिफोरा 3 लाखै मोननो हागोन बेखायनो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो www.breakup.com आव वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामहैदो पैसा ही पैसा होगा Hey y'all come look at this फान्थावसिया फान्थाव बायनो थांनायाव आइफन बायनो थांनायाव हर गेजेराव हमजानाय माबा भुमिकाना सोरबा जेम्सखौ बोराय होननाय बेफोरखौ ट्रेन नुगासिनो माथो दा जोंनि इयुथफोराबो ससियेल मिडियायाव गोबां एक्टिभ थायो नालाय ओमफ्राय माखासे जोंनि बर' इयुथफोरा भाइरेल जाबासो फेमास जायो आरो फेमास जाबासो इउटुब खुलिनो हायो लाइक मोनो साबसक्राइबार मोनो दा बेबायदि कनसेप्टआ फैलायलांबाय नाथाय गाज्रि भाइरेल आरो मोजां भाइरेलनि गेजेराव बेसेबां एडभान्टेज आरो डिसएडभान्टेज प्रेस्टिजफोर हाबना थायो बेखौ सानहरा बारा जाबाय खिनो ओंखारनाय बारा जावथ'लालां रावखौबो बाय उनाव लोगो मोनफिनगोन गाइस